खुलुमबाय दानि बावै जि घटना जाबाय नोंसोरो नुखाबाय रायजो राजा नोंथांमोन गोबां गाज्रि एकदम पुरा खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल नुदो प्रकाश बिथां इउटुबार गासैजोंबो सिनायजानाय दा बिथाङा मर्निंआवनो जोबोद खैफोद गिथावना मोनसे जाथाय जादोंनो गुवाहाटीयाव गावनो फेसबुकनि गेजेरजों लाइभ खालामनानै गावनो देखायना हरदों माने फुङावनो बिथाङा गावनि कारजों एक्सिडेन्ट जादों आरोना भाग्य मते इसोरनि अननायाव बिथांखौ बासायदोंनो आरोना माने लोगोआ सोलायदोंमोननो दा नोंथांमोना भिडिअखौ जोबोरैनो बुजि मोनगोन बोरै जानाय बिराद गिदिर जाब्रबथाय जाना थांबाय बिथाङा जे बासायदों बेनो बहुद आरोना मानसिया बेफोरबायदि गारिजों सौदावबा मानसिया बासायखाया दा बिजे बासायदों माने बेखौ इसोरा नायदों खोमा ना एसे दा जोङो नायग्रानोसै बिथां प्रकाशआ माने बहा थांदोंमोन मर्निंआवनो माने गुवाहाटीयाव थांदोंमोन माबा मोनसे खामानि दंमोन खोमा दा बिथाङा गावनो इउटुबनि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों दा जोङो नायग्रोना लानोसै भिडिअ फार्स्ट मबाइलाथ' जाला नैबे मोनसे मबाइलनि नै गन्थङाव एसे दोलादों नामाथाय ओमफ्राय नैबे गनायावबो एसे नांदों एसे नांदों ओमफ्राय बेयाव एसे जि मबाइलजों लाइभ होदों बे मबाइला केमेरायानो जाखाया आरो मबाइलाबो जाखाया ओरैनो दा बेजोंनो लाइभ होदो आरोना ओंखायनो नोंसोरो दा खुवा नुनो हागौ मोजां क्वालिटि नुनाय नङा जानो हागौ नोंसोरो ओमफ्राय दायो एन्टिबायटिक मेडिसिन लाबाय चिकित्सा माबा बिजि लाबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय बेखौ मा बिजि होनोमोनलाय बेखौ जेथुन एन्टिबायटिकनिया माबा टिटि ओमफ्राय मेडिसिन इसोरा अनबाय आरो फारसेथिंजाय माबा मोनसे गिदिरथार जानो गोनां दंमोनबाबो मानसिनि देहायाव बे जायासै नङा होमबा खिन्थु जि गारिनि अबस्था बेखौ नायोब्लाथ' बिराद गिदिरखा माने असम्भबखा माने बेबायदि एफा गारि उल्थां फाल्थां बेलथायनाय बे गारि एसेबां उल्थां फाल्थां बेलथायनायाव जों जि एसेबां मोजां स्वास्थ्य बासिनानै दङ एकदम थेंक्स टु गड आरोना रायजो राजानि अननाय बिसोरनि प्रेयार खालामनाय सम लानानै आं जि मोजां खामानि मावनायनि हाबाफारि मावनायनि बैसोरनि आशीर्बाद आरो बिनि गेजेराव इसोरखौ फुजिनायनि माखासे बेनिफिट बे जाबाय आरो स' टेनसन दाला आइ एम अके आइ एम हेल्दि खर'आबो सिटि स्केन खालामनानै थिगैनो दङ दा माखासे डक्टरा प्रेसक्रिपसन हरनानै मुलि हरदों बे मुलिखौ जानोसै आरो आवगायलांफिनसै जेरै सिगाङाव दंमोन गारियालाय मा दिनै दं गाबोन गैया नङा होमबा गाबोन समनिया माबा मोनसे खालामना बायलायगोन नङा होमबा गाबोन समनिया बेखौनो फाहामलायगोन नङा होमबा बेबायदि आरो माने स' डन्ट वरि माय डियार फ्रेन्ड्स आरो जेबो टेनसन लानो नाङा माने माबा मोनसे जाथाय जादोंब्लाबो आं माने जायाखै बायदिसो मोनदों दायो माबा मोनसे जाथाय जादोंब्लाबो माने जायाखै बायदि मोनदों माने बडियाव इसेबां आघात जेबो गैया नालाय आं बेलेग साइडआव दा गुवाहाटी फारसे फैफिनबाय गारि मोनसे लानानै ओमफ्राय दा माबा मोनसे जादों एफा गिदिर घटना जाबाय दानि बय नङा होमबा दिथुन अब्लाबो माने जायाखै बायदिसो मोनदों माने जेबो फिलिंसखौनो मोनो माने जोंनि देहायाव जिबायदि एक्सिडेन्ट बेबायदि जों जानांगौमोन बै माने इसोरनि अननायजों इसोरनि आशीर्बादजों बै माने जायासै बासिबाय आरो लोगोनो जोङो डक्टरनाव हस्पिटालाव फैनानै जोङो चिकित्सा ट्रिटमेन्ट लाफैबाय नायफैबाय चेकआप खालामफैबाय डक्टरा बेयावहाय जेबो जायाखै होनना बुंहरबाय मेडिसिन हरबाय अब्लाबो बे आखाइ दोलानायनि मानायनि एसे बडिफ्राव नांनायफ्रा सानायफोरनि थाखाय सानायनि बिजि हरबाय ओमफ्राय बिनि गेजेराव आं गुवाहाटी फारसे आवगायबोफिनबाय आरो गारिखौ ओरै फारसे लांगासिनो दं स' माने ओरैबायदि जादों माने बियो बहाबाफोर माने जोङो फिथाइ सामथाइ थाइजौफोर गाखोनानै जानो थाखाय नाजानायाव गोग्लैनायाव नांनानै दोलानाय सिस्टेम बायदि जानाय आरो माने एकदमबारे लोगो सालायदोंमोन आरो मा होनदों ओरैबायदि जादों जाथाया आं खोन्थानि माने ना कार्टुन दंमोन आरो ना बेवहाय ओमफ्राय बे ना कार्टुनखौ अन्थाइ बायदि सानदोंमोन माने आंनि लोगोआ दा बेखौ बासायनो थांनायाव ओरै फारसे लेफ्ट साइडआव ट्राक दङ बै बे ट्राकखौ
जुदि सिदायै ट्राकजों सिदा सालायबाथाय आरो गारिया बेजोंबो एक्सिडेन्ट जागोन थ' बे हिसाबै माने गारिया एसे 90 फोर मोनदां 80 90 बिदि बा 70 हमस्लाबनो हादिया ओमफ्राय दा बेवहाय माने लेफ्ट राइट लेफ्ट बिदि जाबाय बेयावनो गारिखौ कन्ट्रल खालामनो हादिया ओमफ्राय बे गेजेरनि लामानि जि मोनसे माबा थायोना बाउन्डारि मा होनदों सेपारेसन बेखौ फुरा मानखोनानै बै साइडथिं रं साइडथिंजाय उरखोनानै एकदम बेलथायबायलै ओमफ्राय बेलथायनानै ओमफ्राय उननियासो बायदों आरो दैथुनाबो ओरैनो बायाखैना ओरै बायाखै आरो ओमफ्राय आगोलनि फ्रन्ट साइडनि जि ग्लास बेबो एसे एनै माबाबाय आरो प्लास्टिकसोखा बे बारु ग्लास नंखाया बारा एकदमबारे स' एसे सिथाबनाय नालाय प्लास्टिकजों ग्लासजों ओंखायनो बारा जेबो जायासै आरो बेबो खिन्थु आगोलनि जि गारिनि जि कन्डिसन इट्स नट गुड बिराद गाज्रि एकदमबारे अबस्था ओमफ्राय बिथां माने गारिनि जि हालोद बेखौ नायनानै गोबां दुखु मोनदों आङो खिन्थु बे गारिनि हालोदा जेरै बेबायदि जादों बेबायदि जोंनिया बोरैबा जाफ्लांनायमोनब्ला मा जागौमोन खिन्थु इसोरखौ गाबज्रिनांगोन आरो इसोरखौ धन्यबाद होनांगोन आरो नोंसोरनि जि आरज गाबज्रिनाय बोर हरनाय बैफोरखौ धन्यबाद होनांगोन आरो बेयावहाय दा गारिनि जि कुलिन टुलिन मबिल इन्जिन मबिल सेस थांबाय आरो इन्जिन मेचिन अइल माबाया गावबाय जेलाथ' नोंसोर मिथिखायो गारिनि हालोदा माबायदि जाबाय नङा होमबा बेबायदि आरो माने थेंक इउ स' माच एकदम बेनो आरो टेनसन लानाङा गोबां फन हरसोदों मारै जाखो मारै माखो स' बेनो जानो गोनां जुदि जाथाय थायोब्ला इउ कान स्टप नों हमथानो हाया हाजारखिनि मोजां सालाया मानो बिथाङाबो मोजाङानो सालायो गोबां नाथाय जानो गोनां दंमोनदां बेनि थाखायबो जादोंदां स' बुंनो हाला जाबाय जेला जाबाय जोब्बाय मानसिया मोजां दं आं मोजां दं बिथाङाबो मोजां दं गारिनि हालोदा गाज्रि हाजिरा मावगोन खामानि मावगोन मावलायगोन बिनि उनाव आरो बायलायगोन ना मा होनो दिथुन जेबो नङा थेंक्स टु गड एन्ड इउ टु नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर बेनोसै आरोना दा बिथाङाथ' बुंखाबाय बोरै जानाय मा जानाय होननानै दा फेसबुकआव गोबां मानसिया बेफोरखौ माने उल्थां फाल्थांसो कमेन्ट खालामहरदों आरोना सोरबा मोजां कमेन्ट खालामदो सोरबा गाज्रि कमेन्ट खालामदो सोरबा माबा खालामदो बेस्ट अफ लाकसो हरबावदो गाज्रि कमेन्ट खालामना माने मानसिया खैफोद जादों बेफोरबायदि हरनो नाङा दै माबा सोरनिबा खामानि गोरोन्थिथ' मावाखै बियो मोनसे खैफोदावसो जादों दा बेखौ माने गाज्रि सोरबा मेसेजबो खालामहरदों कमेन्ट खालामहरदों फेसबुकनि गेजेरजों बिदिया जाया दे एसे मोजां कमेन्ट खालामनानै हरबानो जाबाय मानसिया थैना थांबा मोजां मोनो नामा बेफोरबायदि दा नोंथांमोना नुखाबाय मा जागोन जाखो माने एक्सिडेन्ट गोबां मानसिफोराबो बेफोरबायदिनो थैनो हमदों माबानो हमदों किबा गरैसो बासायनाय बायदि जाबाय आरोना प्रकाश बिथाङा दे दिनैनि भिडिअ बेखिनिसै बेखौनो आपडेट होनाय जाबाय आङो नेक्स्ट आपडेट लोगो मोनसिगोन बाय